इसिबायाखै नामा औ आङो जबखौ गारबाय ओमफ्राय मा खालामदों Hello everyone, welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय दिनै आङो आंनि बडिगार्डखौ लानानै vlogखौ स्टार्ट खालामबाय आरोना ओमफ्राय नैबे आंनि बडिगार्डआ जगेस्ता आङो आदा लिङो आरोना जेनेबा बडिगार्डबाबो बिदा नालाय बैसोआवथ' गेदेरना आंनिस्राय बेखायनो आङो आदाखौनो लिङो आरोना जगेस्ता आंखौ बिराद प्रटेक्शन होयो जेरावखि थाङा मानो ओजों थांबाबो बिराद आदाया मोजां नै सिलायबो दंखायो आदानाव बेजोंनो आंखौ मा जागासिनो ब्लगफोराव बिदि देखायनाङाब्रा आंखौ सोरबा माबा खालामोबा डाइरेक्ट गावथारगोन आंना आदाया बडिगार्ड आदा बियो आदा जगेस हनिलै माबा फास्रा फुथस्रा गालाबाय माबा बडिगार्डआनो फास्रा गारलादों दा आङो शुटिंआव दङ नोंथांमोना दिन्थिगोन मा मा सोलिगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम नै शुटिंआव जोंना आब' पामपुरि साइजलै मासे साइज नोङो दहाय माबा गावखौनो मासे सेक्सि बुरि आंलाय बोरैबा साइज बुथारदों गावखौनो गाव बुरि ओमफ्राय मानसिफ्रा एसे बुरि कमेन्ट हरनाय लोगो लोगो एसे बोरैबा मोना गोसोखौ बुरिनानैबो बिदि खिन्थु दा मेकआप खालायनानै नोंगौ बिराद साइज नुयो आंखौ बुरिना दा बारा बुरजायाखै दाथ' मेकआपजों खिन्थु देनांहाय बुरिबा बिराद साइज नुगोन आं दा मिथिबाय आरो उननिखौ दानो नुखाबाय आरोना आब'आ फिउचारनि बुरि जागोनखौ दानो मिथिबाय ओमफ्राय नै शुटिंआव सोर सोर दङ बारा दिन्थिया दे आङो एसे एसेल' ओइ बाइक थांना दङ र' आं थैदोंमोन जिन्दा जाखांबाय दुखु मोनबायलै आङो माने इदि मा बुंनो बिनानाव रुलालै बिनो आंनिया गाबनो ओंखारो आइ नोंसोर बिदि मानो रुलैयो जाबाय बुंलांजोब्बाय नै जोंना मेकआप आर्टिस्ट नायाव नाय गावनि एरियायाव फैनायखाय गिटार मालायनाय मुसलपुराव फैनायखाय मुसलपुराव लागासिनो नै दिनैनि शुटखौ ओमफ्राय दा आङो शुट गैथ'वा नालाय माने दसे ब्रेक आरोना आंनि थाखाय माने दा आब' पामपुलिमोननि लागासिनो ओमफ्राय आंनि दा गैथ'यैखाय आं माने सानबाय जे नोंथांमोना जा कुवेसन सोंहरदों एसे एनै बिनि आन्सारखौनो होनो होननानै आं बे भिडिअखौ बानायबाय आरोना स' नोंथांमोननि कुवेसनानो जाहैबाय स' गाइस नोंथांमोननि थाखाय आङो जोबोद मोजां मोनसे गेमनि बागै इनफरमेसन लानानै फैदों आरोना जायखौ गेलेनानै नोंथांमोना गोबां रां खामायनो हागोन आरो बे गेमखौ गेलेनो जेबो गिनांगौ गैया आरोना बिकज बेखौ आं गाव पार्सनेलिबो गेलेखायो ओमफ्राय गेमा जोबोद इन्टारेस्टिं लोगोसे नोंथांमोना बेयाव गेलेनानै गोबां रांबो खामायनो हागोन आरोना ओमफ्राय बे गेमनि लिंकखौ आं अलरेडि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामहैबानो जाबाय आरोना आंबो बांसिन फ्रि टाइमाव बे गेमखौनो गेलेनानै एसे इन्टारेस्ट लायो आरोना स' नोंथांमोनाबो गेलेनो हागोन आरो बेखौ डाउनलड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना साइन आप खालामबाथाय बनसबो मोनफागोन आरोना 46 रुपिस बनस मोनगोन ओमफ्राय बे बनसजोंनो नोंथांमोना गेमखौ गेलेलांबाय थानो हागोन आरोना ओमफ्राय गेमखौ बोरै गेलेनांगौ बोरै मा खालामनांगौ बेखौ आङो भिडिअआव दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जे आङो केबिन क्रुनि जबखौ गारबाय नामा बे कुवेसनखौ गोबाङानो सोंहरदों बिकज आङो बिराद माने जा जोंनि दा शुटिं सोलिगासिनो जोहोलाव जांगिला मुभिनि बिनि बिहाइन्ड द सिन्सफोरखौ दिन्थिगासिनोमोन बा शुटिंआव मा जायो मा मायो बेफोरखौसो आङो भ्लग खालामनानै हगारगासिनोमोन नालाय स' नोंथांमोना गोबाङानो कुवेसन खालामदों अबभियासलि बयबाबो सानखागोन बिकज आङो दा इन्डिग' एयारलाइन्सआव केबिन क्रुनि जब मावगासिनो ओमफ्राय आं जेरैबायदि जब मोनो बिदियाव माने बांसिनानो बुङो जे सुटि मोना मा मोना होननानै स' बयबो सानखागोन जे माने बोरै सुटि मोनगासिनो जबखौ गारबाय खोमा माबाय खोमा होननानै स' गोबाङानो आंखौ जबखौ गारदों होननानै सानदों आरोना ओमफ्राय दा आं नोंथांमोननो क्लियार खालामना होनो स' गाइस औ आङो जबखौ गारबाय बिदि होननानै साननो नाङा आरोना बिकज बे जबा आंनि ड्रिम जबमोन आरो बेखौ आं गारगोन बे माब्लाबाबो जानो हाया अबभियासलि 5-6 बोसोरनि उनाव देखाजाबो बाट दा माने जा जबनि थाखाय आं एथ'ग्राब स्ट्रागल खालामबोबाय जाखिनि आङो हार्डवर्क खालामबाय दा बिनि गेजेरावनो मोनबाय जेब्ला आं मानो गारनो नङा होमबा
थ' गाराखै नोंथांमोना जाखौ प्रेडिक्ट खालामदों जे आं जब गारबाय माबाय होननानै बिदि नङा आं गाराखै जबखौ ओमफ्राय शुटिंआव शुटिंनि ब्लगखौ हगारगासिनो आङो कन्टिनिउसलि होगासिनो बिकज बेखौ आङो बिराद सिगांनो लाना दोनखानायमोन आरोना ओमफ्राय बिदिनो माने गेजेरावनो फैयो थाङो बिदि खालामगासिनोमोन बिकज अभियासलि कालचारावबो एसे इन्ट्रेस्ट थानायनि थाखायनो माने थांलाय फैलाय जाबाय थायो आरोना शुटनि थाखाय ओमफ्राय आरो बे मुभिनि थाखायबो अप्रोच खालामबाय नालाय ओमफ्राय आरो आंहाबो गोसो जाखायो अभियासलि बेखायनो आंबो फैबाय ओमफ्राय दा शुटिंआबो सोलिगासिनो जोबथ'वाखै ओमफ्राय बे मुभिनि शुटिंआ मार्चनि 2ndनिफ्राय जादोंमोन आरोना ओमफ्राय मार्चनि 2ndनिफ्राय जानायाव सेकेन्डनिफ्रायनो कन्टिनिउसलि जाबाय थानायाव आं गेजेराव थांफिनदोंमोन बिदिनो 6 तारिख 7 तारिखसोआव आं थांफिनदोंमन बाट बै माने बे सानब्रै सानबा जाखिनि आंनि शुटिंमोन बेखिनियाव जेसेबां शुटिं लादों डेलि मोनसे व्लग बानायनायखौ गेजेर हगारबाय थादों आरोना मोनसे हगारबाय थादोंमोन ओमफ्राय बिनि साननैसो उनाव आङो 16 ना 15आव फैबावदोंमोन ओमफ्राय बेयावबो साननै ना सानथाम थानानै आं थांफिनदों थ' बिनिबो बिहाइन्ड द सिन्सफोरखौ सानसेयाव मोनसे व्लगखौ लाखादों आरोना आङो जेनेबा शुटिंनि बिहाइन्ड द सिनखौ थ' बेफोरखौनो आङो मोनसे हगारगासिनोमोन आरोना ओमफ्राय दिनै फैबाय जेब्ला ओमफ्राय दा एसे टाइम मोननायखाय आंबो सानबाय जे आङो भिडिअखौनो बानायनानै क्लियार खालामनोसै होननानै स' बेखिनियानोमोन आङो जबखौ गाराखै मोजाङै नांदोलै माबा दंफां बिलाइफ्राबो नांदो माबोरै फोनांलाबाय खुन लाबोलाय खुन गुमारबाय ये नांदो नै खामानि डक्टरनि खिथि नांलै बाय देखायनांगोन ओमफ्राय मा खालामदों नो लांफ्लांदो मानो खिलायबाय थानांगौ खामानि डक्टरनि खिथि नांदो इस गोमारदो थु नटंकि kakekmu nomor kesan dong? Serius